सिबिनां रायजो राजामोन दिनै आंनि न'खराव फिसाला मनरन्जन बसुमतारी आंनिनो असे दा बियो मा बेमार जादोंमोन न'खरावबो मिथिला आरो बिनि इयुनाव दाब दाब गुवाहाटी गवालपारा बङाइगाव क'क्राझार बेबायदि नायजानाय जाबाय थेवब्लाबो हामाखिसै दा बे गथ'आ ओरैनो बे बेमारैनो दंबाय थायो नाथाय बेनि थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन नाथाय दा बे समाव न'खरनि गासै रांखावरिनि अभाबाव सिकित्सा खालामनो हायाखिसै ओरैनो गोग्लैसोनानै दङ दा रायजो राजा एबा आइ आफामोननाव खर' गंग्लायनानै एसे साहायज्यफोर होयोब्ला हामगौमोन होननानै आं बेखौनो खर' गंग्लायनानै गोसो गोरबोजों बयखौबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों रायजो राजामोन बे खुदियाखौ आङो मोजाङाव लाबोनो हायोब्ला जोबोद इसोरनि अननायाव मोजां मोनगौमोन गैया जोंनि न'खराव बेसेबांबा लाख लाख थाखा खरस खालामदोंमोन थेवबो जायाखिसै दा फैसायानो आखाइयाव गैला रायजो राजामोन मा खालामबावनो आं एसेयावनो बेखौ बुंनानै खुलुमनाय जाबाय गोजोन्थों। खुलुमबाय रायजो राजाखौ आइ आफाफोर बिदा फंबाय जों फिसाला मनरन्जनखौ बेसेबा सिकित्सा खालामबाय मा होनो हाबो फानबाय सबबो फानजोब्बाय गारि गराय फानजोब्बाय थेवबो सिकित्साखौनो खालायब्लाबो हामनो थाङा मानसिया बैसोबो जायाखै 30 बोसोरल'सो जादों बेनिफ्राय बोसोरनैसो जाबाय बेखौ सिकित्सा खालायनाया दा फैसा गरसेबो गैया गारि गरायबो फानजोब्बाय हा हु बन्दक होबाय फानबाय लाख लाख थाखा खारबाय गुवाहाटीयाव लांबाय जिएमसि हस्पिटालाव बेयावबो बेरामखौनो हमनो हाया आरो गवालपारा माबायावबो माबा अन्थाइ जादों होननानै अपारेसन खालायबाय बेयावबो 7 दिन थानांबाय बेयावबो हाजार हाजार फैसा खारबाय गारि फानबाय हा फानबाय दा गोदान गोदान मानो थाखाय सिलचराव लांनो नागिरदोंमोन बेखायनो आइ आफा रायजो राजानाव एसे फैसा मोनब्ला हामगौमोन ओमफ्राय दाना मा खालायबावनो जोंनि फैसा थाखायानो गैला न'खरावबो सोलिनो हाला मा खालायबावनो आइफोर आफाफोर रायजो राजाफोर अननानै एसे डनेसन बिदोंमोन बेनि बैसोआबो 30 बोसोरल'सो जादों बेनिफ्राय बोसोरनै जाबाय बेखौ नायनाया बोसोरनै जाबाय गैला फाहामनोनो हाला दा न'आव ओरैनो बेराम गोलैसोनानै दं बेखायनो आइ आफानाव बिदोंमोन आरो मा खर' गंग्लायनानै नोंसोरनाव गरसे मोनो गरनै मोनोब्लाबो जोंनो अननानै होदो आइफोर आफाफोर